खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव एबसुनि सोमावसारनाय थामहिनबा जेरै सोमावसारदों थिग बेबायदिनो फिथाइ थाइदों एबसुनि सोमावसारनाया नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 8 जानुवारि बे 8 जानुवारियाव आसामनि गुबुन गुबुन जिल्ला मावख'आव गाहाय मावख'आव दुलाराय बर' फरायसा आफादा मोन 14टा आयदाखौ लानानै गुबै जेंनाखौ लानानै बे समाव सोमावसारदोंमोन आसाम नाङै आरो बे आसाम नाङै सोमावसारनायनि एबसुनि सोमावसारनाया बे समाव फिथाइ थाइदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोन 14टा आयदाखौ लानानै सोमावसारनायखौ हस्रि खावनायखौ आसामनि बा आसाम सरकारा बे समाव आसाम सरकारा नोजोर होदों थामहिनबा बे समाव बिथांमोननि सोमावसारनायखौ बे समाव नोजोर होनानै फैगौ 17 जानुवारियाव सावरायनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगुआ हांख्रायदों थारैनो मख'नांगोन जे बे समाव एबसुनि जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ बे समाव नोजोर बोनानै बे समाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगुआ हांख्रायदों मख'नांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोन 14टा आयदाखौ लानानै गुबुन गुबुन जेंना बे जेंनाफोरखौ लानानै सोमावसारदोंमोन आसाम नाङै बे सोमावसारनायखौनो नोजोर बोनानै बे समाव आसाम सरकारा नोजोर होदों आरो बिथांमोननि सोमावसारनाय जे आयदाफोरखौ सावरायनो थाखाय थियारि जादों आसाम सरकारा फैगौ 17 जानुवारि 2025 इं मायथाइयाव गुवाहाटीयाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रिजों सावरायलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो मख'नांगोन जे गोनांथि समाव बे समाव सोमावसारनाय आयदाफोरखौ लांबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा थारैनो मख'नांगोन बे समाव गोबां बर'फोरनि जेंना दं आरो जाय जेंनाखौ सुबुंखान्थि हादोराव सुबुंखान्थि बा धोरोमजों थामहिनबा बे समाव आयदाजों सोमावसारनायखौ लांबाय थागोननि बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोखा रोखा बाथ्रा बुंथिदों जेब्लानो गोनांथि जायो सोमावसारनो बे समाव जों सोमावसारनो थाखाय थियारि आरो बे सुबुंखान्थि हादराव सुबुं धाराजों सोमावसारनो थाखाय बे समाव थियारि होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे एबसुनि थांनाय 8 जानुवारियाव जे सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ नोजोर बोनानै बे समाव आसाम सरकारा सावरायनो थाखाय हांख्रायलाय हरदों होननानै फोरमायथिदों बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फैगौ 17 जानुवारियाव जे सावरायनो गोनां जे आयदा बे आयदायाव गासै मोन 14टा गुबै आयदाखौ लानानै सावरायनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादजों आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगु बिथांजों होननानै बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मख'नांगोन जे बे समाव एबसुनि सोमावसारनाय बायदिनो फिथाइ थाइदों बे समाव थारैनो मख'नांगोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे सोलोंथाइ आयदाखौ लानानै सोमावसारनाय बिथिंजों आसामनि सोलोंथाइ मन्त्रि बिथां रनज पेगुआ सावरायनो नागिरनाय खौरांखौ बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ होनाय रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों आरो बेखौनो लानानै 8 जानुवारियाव जों सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाय सानखालिनो सोमावसारनायनि फिथाइ महरै जेब्ला जोङो सरकारखौ प्रेसार खालामबाय आरो बे खालिनो आसाम सरकारनि सोलोंथाइ मन्थ्रिया लोगो लोगो लाइजाम लिरनानै फैगौ 17 जानुवारियाव 10टा बाजानिफ्राय सोलोंथाइ बिफाननि दिसपुरनि जि मावख' दङ बेयाव सावरायनो थाखाय बिथाङा लिंहरदों बेयाव जोंनि जुडिशियेल सार्भिसनि बाथ्रा सिटेटनि बाथ्रा टिचार एपइन्टमेन्ट स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन हायार सेकेन्डारि आपग्रेडेसन गासैबो मेटारा दङ दा बेखायनो सोमावसारनायनि सक्तिया दिनैबो दङ उनावबो थागोन गणतान्त्रिक देशआव आन्दलननि गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलन अगणतान्त्रिक आरो इनडिसिप्लिन आन्दलना मालाबाबो सास्टेन जाया गणतान्त्रिक आरो डिसिप्लिन आन्दलनखौ सरकारा खोनासङो आरो एबसुआ मा बुङो थुनलाइ आफादा मा बुङो सरकारा खोनासंनो बाध्य आरो सावरायनो बाध्य समाधान खालामनो बाध्य बिनिनो फिथाइ महरै दिनै जोङो जि गणतान्त्रिक भाबै जि पन्था लाबाय गणतान्त्रिक देशआव महात्मा गान्धीनि बे जि पन्था बे पन्थायानो मोनसे सुप्रिम पर्याय
आरो बेयाव सरकारा जोंखौ मान होनानै रायज्लायनो लिंहरदों मोजां फिथाइ थायगोन जों आसाबादि आरो जोंनि जुजिनाय सावरायनाय मालाबा जोङो खुद्रिनाय मालाबा जोङो गणतान्त्रिक पन्थाजों गणतान्त्रिक आन्दलन खालामनाय बे मोनसे निति आदर्शजों बड'फाया जि मोनसे आदर्श होना गालांदों बे आदर्शजों जोंनि इस्युस आरो एजेन्डानि सायाव जोङो हाबा मावलांगोन